गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनाय जासिहरबाय। आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनै नोंथांमोनजों फंनैसो खोथा शेयार खालामनो बा रायज्लायनो होननानै आङो बे भिडिअखौ बानायदों। आसनिनि नामखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ। मुख्यमन्त्री महिला उद्यमिता आसनि। बिनि सायाव जों फंनैसो खोथा शेयार खालामनो फंनैसो खोथा सावरायनो सानदों बा आं शेयार खालामनो सानदों नोंथांमोननो। बे आसनिनि गेजेरजों 10,000खौ बोरै मोननो हागोन बेनि सायाव फंनैसो खोथा बुंनो सानदों आङो। अमृत बिक्षय आन्दलनाव जाय बिथांमोना दंफां गायदो बिथांमोनासो बे 10,000खौ मोनगोन आरोखि ना। जायफोर गायाखै बिसोर मोननाय नङा दे। मानो होनोब्ला बेयाव फट'खौथ' नांखाथारगोन, लकेसन जिपि केमेराजों खेबनांगोन। अल एसएचजि मेम्बारानो अमृत बिक्षय आन्दलनाव दंफांखौ गायखादों होननानै जों मिथियो आरो गायखादोंबो। ओमफ्राय बिनि गेजेरावनो थांना दंना गैया बेखौ नागिरदों आरोखि गभमेन्टआ ना। ओमफ्राय नोंथांमोननिया सोरनाबा जुदि थैनानै थांबायब्ला नोंथांमोना जाय जायगायाव जोङो लकेसन अन खालामनानै फट' खेबनानै आइडि ओंखारहोदोंमोन बे जायगायावनो नोंथांमोना थाबैनो दंफांखौ गाव गावबागाव गायनानै ला आरोखि ना। जायना दं बेथ' मोजांसो खोथा। ओमफ्राय जायफोरनियानो थैनानै दं बेखौ थाबैनो गायनानै थाजा खालामनानै ला आरोखि ना। ओमफ्राय बिनि उनावसो नोंथांमोना फट'खौ खेबनानै बे फर्माव होनांगोन आरोखि। मानो होनोब्ला गोदान गायगोदानखौ माने एसे सिनायोना, बिनि थाखायनो नोंथांमोना थाबैनो जायनिया थैबाय बेखौ थाबैनो गायनानै मानसिजों दंफांजों लोगोसे फट' खेबनानै होनांगोन आरोखि ना। ओमफ्राय बेनि गेजेरावनो मोनसे खोथा, गोबाङानो बे खोथाखौ लानानै डाउट जाना दं। गाइडलाइनाव दङ जोंनि एसटिफोरा साब्रै फिसा थानायफोराबो बे 10,000खौ मोननो हागोन आरोखि ना। ओमफ्राय जेनेरेल अबिसि बिथांमोननि थाखाय साथाम जायफोर फिसा दङ बिथांमोना मोनगोन आरोखि ना। जोंनि एसटिनिया साब्रैब्लाबो बे 10,000खौ मोननो हागोन। ओमफ्राय बोरै मोननो हागोन जोङो बेखौ आं फंनैसो बुंनो सानदों। एकाउन्टजों आधार लिंक थाथारनांगोन, अब्लासो बे 10,000खौ मोननो हागोन। जायफोरनिया आधार लिंक दासिमबो जायाखै बा प्रब्लेम मोनगासिनो, आं बिनि सायावबो फंनैसो बुंनो सानदों। मबाइल नाम्बारनि प्रब्लेमावबो आधार लिंक जाया आरो मोनसे ब्रान्चआव मोनसे मबाइल नाम्बारखौनो माने सानै मानसिया इउज खालामनो हाया आरोखि ना। साप'ज हासबेन्ड वाइफ मोनसे ब्रान्चआवनो एकाउन्ट दङ। हासबेन्डआ जुदि आगोलाव जुदि बे नाम्बारखौ एन्ट्रि खालामखानानै दोननाय दङब्ला थ' वाइफनिया माने जानाय नङा आरोखि ना, आलदा आलदा नांथारगोन। आरो मोनसे ब्रान्चआव जाखांनानै गुबुन मोनसे ब्रान्चआवबो जुदि आधार लिंक खालामनो नागिरब्ला बेबो जाया, बेफोरनि प्रब्लेमावबो जायो। मोनसेल' ब्रान्चआव आधार लिंक खालाम आरो बे एकाउन्टखौ बे फर्माव होबानो जागोन आरोखि ना। ओमफ्राय बिथांमोना दाखालि जिदिनाखालि फर्म होदों बिदिनाखालि गोबां प्रब्लेमनि थाखाय फैनो हायि दङ। बे बिथांमोननि थाखाय आङो बुंनो सानदों, नोंथांमोना दासिमबो बे फर्मखौ अफिसाव थांनानै रिसिभ खालामनो हागोन। होआ नङा होगोन, मानो होनोब्ला गुबुननि आखायाव हरनाय एलाउ होआखै। बिनि थाखायनो नोंथांमोना गाव गावबागाव अफिसाव थांना रिसिभ खालामनांगोन। थ' नोंथांमोना जुदि थांनायाव प्रब्लेम मोनोब्ला, अफिसाव थांनानै डाइरेक्ट रिसिभ खालामहैनो उसुबिदा मोनोब्ला जिबिका सुखि बायदेव दङ, बिथांखौ कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय कन्टेक्ट खालामनानै नोंथाङा आइडि प्रुफखौ लानानै रिसिभ खालामनो हागोन आरोखि ना। ओमफ्राय आरो जोङो 10,000नि उनाव जोङो 25,000 बोरै क्लेम खालामगोन बा मोननो हागोन बेनि सायावबो फंनैसो खोथा बुंनो सानदों। 10,000खौ लानानै जोङो इनकाम खालामनांगोन। जों दा जि खामानि मावना दङ बे खामानिखौ जोङो एसे माने डेभेलप खालामनो थाखायसो बे 10,000खौ होदों नालाय गभमेन्टआ। थ' जोङो बे 10,000खौ लानानै इनकाम देखायनांगोन आरोखि ना। ओमफ्राय बिनि उनाव जोङो नेक्स्ट इयाराव 25,000 आरो मोनबावगोन। नोंथाङा बे 10,000खौ लानानै मा मावखो, मा इनकाम खालामखो बे डाटाखौ जिबिका सुखिया लागोन आरो नेक्स्ट इयाराव नोंथाङा बोरै 25,000खौ मोनगोन बेनि थाखायबो मोनसे
स्किम फैबावगोन आरोखि ना मोनगोन नोंथाङा 25,000खौ खिन्थु 25,000आव बेयाव 50%खौ माने साबसिडि मोनगोन ओमफ्राय 50%खौ गभमेन्टनो होफिननांगोन आरोखि ना 12,500खौ जोङो मोनगोन आरो 12,500खौ घुरायनानै होफिननांगोन 10,000आ एसेल' खम फैसा नङा 10,000जों जों गोबां खामानि मावनो हागोन 10,000आ जेन'बा होफिननांगौब्लासो एसे थान नांगौमोन आरोखि ना जोङो होफिननाङा बेखौ घुरायनानै होफिननाङा थ' बिनि थाखाय जोङो बेखौ लानानै जोङो गोबां खामानि मावनो हागोन नोंथांमोना नोंथाङा जुदि दखान जुदि फिसा सोलिनानै दङब्ला दखानखौ फेदेरनो हागोन एसे जिखिनि सोलिनानै दङ बेखौ एसे एड खालामनानै नोंथाङा फेदेरनो हागोन आरो अमाफोरा मानै बा मासे दङब्ला नोंथांमोना बेखौ मानै माथामनि जायगायाव आरो मानै लानानै नोंनि इनकामा बारासिन फैगोन बेखौ साननानैनो बेखौ माने बे स्किमखौ लादों डिक्लेयार खालामदों आरोखि ना थ' नोंथांमोना बे 10,000खौ लानानै इनकाम खालाम आरो नेक्स्ट इयाराव जेन'बा 25,000खौबो लानो सेस्था खालाम बेखौनो आसा खालामदों जों बयबो मोजां नांगोन जोंनि गेजेरावनो जुदि बयबो महिलाफोरानो जुदि इनकाम खालामनानै बेफोरबादि गावनि न'खरखौ गाव दानो हायोब्ला बेसेबां मोजां नांगौ नङा होनब्ला थ' जोंनि आखायावनो दङ जों जेन'बा बे फैसाखौ लानानै जोङो इनकाम खालामनानै आरो जेनेबा नेक्स्ट इयाराव दा जोङो 2,000 3,000 इनकाम मोन्दोंब्ला जोङो आरो इनिख्रुइ बांसिन 10,000 20,000 इनकाम खालामनो हानाय बेखौनो नागिरनानै दं आरोखि नोंथांमोना खालामबो हागोन जाय गोसो गुदुं खालामनो हागोन आरो गोसोआव नाजानाय थायोब्ला मालाबाबो हायि खामानि गैया होनना आं बेखौ सानो थ' नोंथांमोना बेखौ 10,000खौ लानानै मोजाङै इनकाम खालाम आरो नेक्स्ट इयारावबो 25,000खौ लानो नाजा जाय बिथांमोना इनकाम खालामा बा ओरैनो जानानै जुदि थायोब्ला बेखौ 25,000खौ नेक्स्ट इयाराव मोननाय जानाय नङा मानो होनोब्ला बेखौ गोबां बिथाङा बे 10,000खौ मोनखांनायनि उनाव मा मावखो इनकाम खालामदों ना खालामाखै बेफोर डाटाखौ माने क्लियार लानाय जागोन होननानै बुंखादों आरोखि ना दानि जुगाव आरो जेन'बा फेक जेन'बा नंखाय डाटा हरनायाथ' गोरलै नङा आरो हरनोबो हानाय नङा मानो होनोब्ला एनआरएलएमनि गासै केडार बा जिबिका सुखि बायदेवा बे डाटाखौ लानानै हरगोन नोंथांमोना ओरैनो बे फैसाखौ 10,000खौ जानानै नेक्स्ट इयारावदि 25,000खौबो मोनगोन बे मालाबाबो गोरलै नङा ओंखायनो नोंथांमोना बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायो नोंथांमोना बे 10,000खौ लानानै मोजां इनकाम खालाम गावनि न'खरखौ गाव नाय हिन्जाव माहारिनावनो थायोना हिन्जाव माहारियानो जेनेबा न'खरखौ सिफायनोबो हायो दानोबो हायो होननाय बे फंसे खोथाया दङ थ' नोंथांमोना बेखौ 10,000खौ लानानै गावनि संसारखौ गाव मोजां खालामनो हागोन होननानै आसा खालामदों आरोखि ना माने गावनि आथिङाव गाव गसंनानै गावनि संसारखौ मोजां खालामनो बा गरिबनिफ्राय गोजानाव थानो थाखाय बेनि थाखाय इनकाम खालामनो बयखौबो थिनदों आरोखि आसा खालामदों नोंथांमोनखौ बयखौबो 10,000खौ लानानै इनकाम खालामनानै नेक्स्ट इयारावबो 25,000खौ लागोन होननानै फर्म फिलआप बानायनानै जमा होनाया 1 मान्थ टाइम होदों नोंथांमोना सानै हयै गावनि फर्मखौ मोजाङै मोजां फिलआप बानायनानै होयो जाहाथे बेयाव दाननाय माने काटाकाटिफोरा एसे दानब्लानो माने एक्सेप्ट खालामनाय नङा होननानै आगोलावनो डिक्लेयार खालामनानै होखादों नोंथांमोना मोजाङै मिथिगौ बे 10,000ल' नङा नेक्स्ट इयाराव 25,000 जेब्ला होगोन बेखौबो मोननाय नङा होननानै बुंनानै होखादों रोखायै स' नोंथांमोना मोजाङै मोजां फिलआप खालामनानै जाहाथे जमा होयो बेखौनो आसा खालामो दिनैनि भिडिअ एखिनियानो गाइस आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव बाय बाय लाभ इउ अल थेंक्स फर वाचिं